खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। 30 आगस्ट खालारखालि तामुलपुर ब्लक इउथ इउपिपिएल हानजानि आफादगिरि बिथाङा बारेगाव दालाइ इउपिपिएलनि नब्लाङाव खौरांगिरि मेल खुंनाय जायो। बिथाङा बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों थांनाय 27 आगस्ट खालारखालि मानगोनां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया तामुलपुर बिपिएफ ब्लक कमिटिनि मावखुलियाव जानाय जयनिं सेरेमनियाव फैनानै बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंनायनि मानगोनां रमिन स्वर्गियारि बिथाङा गोख्रों रावजों खौरांगिरि मेलनि गेजेरजों फिननाय होयो। तामुलपुरनिफ्राय खौरांगिरि सुक्रान्त बर'आ दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि रमिन स्वर्गियारि। आं तामुलपुर जिल्ला इउथ इउपिपिएलनि लाइमोन हान्जानि आफादगिरि। आं गिबियावनो जोंनि बिटिआर हालामनि पर्टेल निउज नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो आं साबायखर बावग्रोनो नागिरो। थांनाय 28 आगस्टआव तामुलपुराव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि जयनिं प्रग्रामाव फैदोंमोन। बे फैनाय टाइमाव जों माखासे ससियेल मिडियाफ्राव नुदों बिथाङा जि बिटिआर एकर्डनि सायाव बायदिसिना बाथ्रा खोथाफोर बुंनानै जोंनि लाइमोन समाजनि गेजेराव जाबायदि बिटिआर सुक्तिखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा खोथाफोर बुंगासिनो दङ, बे जोंनि थाखाय दुखुनांथावना, लाजिनांथावना। नाथाय जोङो लाइमोन हिसाबै जोङो बिटिआरखौ बरायदों। बे बरायनायनि गिबि जाहोनानो जाहैबाय बिटिआर जि सुक्ति थांनाय 27 जानुवारि 2020 सननि भारत सरकार, आसाम सरकार जों लोगोसे एनडिपिनि मोनब्रै फेक्सन लोगोसेयावनो आबसुनि दैदेननायाव जि बिटिआर सुक्ति जाबाय, बे सुक्तिखौ जोंनि बिटिआर हालामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बरायनानै लादों। बे बरायनानै लानायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय मा, दिनै बिटिआर सुक्तियाव जों जाबायदि माखासे नांगौ रोखोमनि दफाफोरखौ जों मोननो हादों, जाय दफाफोरनि गेजेरजों जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थांनानै थानाय जिउ राहा लामा जों बेखौ नुनो मोनदों। नाथाय बिथाङा दाख्लै तामुलपुराव फैनानै मोनसे खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बे खोथा बुंनायखौ जोङो बिथांखौ जों सोंनो नागिरदों लाइमोन हिसाबै बिथाङा बिटिसिनि चिफ जानायनि बा बिटिसिनि जि इलेक्सनाव 40टा आसन मोननानै बा मासि मोननानै बिथाङा फिन सरकार दाफिननो हागोन होननानै बुंदों। नाथाय जों बेवहाय नुनो मोनदों बिथाङा 40टा मासिनि गेजेराव 37टा मासिल' बिथाङा बिपिएफ हान्जानिफ्राय केन्डिडेट बिथाङा होदों। नाथाय अर्थात मोनथामा बबेनिफ्राय फैखो जों बेवहाय जों आसुरित जादों। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा जि 17 बोसोर बिपिएफनि गादियाव बिपिएफनि चिफ जानानै बा बिटिसिनि चिफ जानानै बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि समाजनि थाखाय बिथाङा दिनैनि थारिखआव मा मोजां खामानि मावखो बा लाइमोनफोरनि थाखाय मा पलिसि, बे पलिसिखौ लादों, जोंहा बे हाग्रामानि सायाव सोंलु दङ। बे सोंलुआनो जाहैबाय मा, दिनैनि जि समाज, बे समाजा दिनै बिथां हाग्रामा महिलारिया दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जाखौ दिनै जोंनि बिटिआर हालामनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा दिनै बिपिएफखौ बरायनानै लानाय नंलिया। दिनै इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय जि इउपिपिएल राजखान्थि दोलो, बे दोलोखौ दिनै बिटिआर हालामनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा दिनै बरायनानै लानायखौ जों नुनो मोनदों। बे खोथाया आं बुंनाय खोथा नङा, बिटिआर ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि खुगानि राव। दिनै जोङो बुंनो हागोन मा, दिनै बिपिएफ सरकार दादोंमोनब्लाबो थांनाय 17 बोसोराव लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखैमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा लाइमोनफोरखौ इलेक्सननि समाव बाहायदोंमोन। बे बाहायनाया अफिसावल' बिथाङा सेंग्राफोरखौ बाहायनानै इलेक्सनाव
इलेक्सन सम सफैयोब्ला बिथाङा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जाबायदि मोजां मोजां कर्म संस्थापन होनांगौमोन बिथां बे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हान्जाफोरनि GM EM फोरनि जि थांखि बे थांखिखौ जों मावफुंनायखौ नुनो मोनाखै। हाग्रामा बिथाङा BTR गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंनो नागिरदों। नाथाय आं बे खोथाखौ दिनै क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। बिथाङा MOS BTR गोरोबथानि बे MOS खौ मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ मोजाङै फरायाखै होननानैसो आं बिथांखौ बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला जों गभ अफ इन्डियानिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि एट बरमायाव जों मोननो थांगासिनो दङ। बियो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बे इउनिभारसिटिखौ गायसननो गोनां जायोब्ला बा गायसननो नांगौबा बा बे गायसननायनि उनाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय गावनि जि माने कर्म संस्थापन बे कर्म संस्थानखौ मोननो हागोन। नाथाय बिथाङा बुंदों मा बे BTR गोरोबथायाव जेबो गैया होनना बुंनाया जोंनि थाखाय दुखुनांथावना लाजिथावना। आरो लाइमोनफोरनि थाखाय BTR गोरोबथायाव स्पष्टयै लिरनाय दङ। बेनो जाबाय नेशनेल स्पर्ट इउनिभारसिटि। बे नेशनेल इउनिभारसिटि स्पर्ट इउनिभारसिटिनि गेजेरजों जाय लाइमोनफ्रा खेला धुलायाव गोसो दङ, जाय लाइमोनफ्रा फुटबल गेलेनानै मोजां मोनो, जाय लाइमोनफ्रा काबादि गेलेनानै मोजां मोनो, जाय लाइमोनफ्रा क्रिकेट गेलेनानै मोजां मोनो, बेबायदि लाइमोनफोरनि थाखाय स्पर्ट इउनिभारसिटि गायसननाय जागोन बे BTR गोरोबथानि गेजेरजों। बेनि उनाव जोंहा BTR गोरोबथानि गेजेरजों लाइमोनफोरनि थाखाय नेशनेल स्पर्ट अथरिटि अफ इन्डियानि गेजेरजों जोंहा उदालगुरि, बाक्सा आरो चिराङाव गायसननायनि जों राहा लामाखौ जों मोनगोन। बे बाथ्राया रोखा। आरो हटेल एन्ड टुरिस्ट मेनेजमेन्ट इन्सटिटिउसनखौबो जों मोनगोन बा बे BTR गोरोबथानि गेजेरजों। नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स, बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम एट सालबारि, नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि, एडिसनेल नवोदय बिद्यालय, गासैबो जिल्लाफ्राव जोङो बेफोर इडुकेसनेल इन्सटिटिउसनफोरखौ जों मोननो हादों BTR गोरोबथानि गेजेरजों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय 28 नं गयबारि BPF मावखुलियाव बिथां हाग्रामा महिलारिया जयनिं प्रग्रामाव फैनानै जाबायदि BTR एग्रिमेन्ट जानानै थांनाय बे सक्तिनि दफाफोरखौ बिथाङा मावफुङा होननानै बुंदों। दा जायखिजाया बेबायदि बिथाङा जाबायदि बाथ्रा खोथाखौ बुंदों, बेबायदि BTR एग्रिमेन्टनि जि मावनो गोनां दफाफोर दङ, बे दफाफोरखौ बिथाङा जाबायदि खोथा बाथ्रा बुंबाय, बियो जोङो लाइमोन हिसाबै बिथांखौ जों सोंखारिनो नागिरदों। होमबा बिथांनि BPF हान्जानि पलिसि बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जाबायदि कर्म संस्थापन, बे कर्म संस्थानखौ बिथाङा बोरै कर्म संस्थान होनानै खामानि मावनो हागोन बा माबायदि पलिसि दङ, बेवहाय जों लाइमोन हिसाबै बिथांखौ जों सोंनो लुबैयो। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि BTR हालामनिफ्राय गुजरात, हारियाना, कर्नाटक, गवा बायदि जायगायाव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों। जाय सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि बिमा बिफा, बिब' बिनानाव, बिदा फंबायफोरखौ गारनानै खामानि मावहैदों। खामानि मावहैनायनि समावबो जों माखासे थांनाय जि COVID-19नि थाखाय जि भारतआव लकडाउन घोषणा होदोंमोन, बै समाव जोंनि BTR हालामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा कर'ना भाइरासनि थाखाय जि लकडाउन होनाय फोसावनाय, बे फोसावनाय समाव जाय मानसिफ्रा गावनि संस्थापननि थाखाय न'खरखौ सालायनो थाखाय खामानि मावहैदोंमोन बाहेराव, बेबायदि सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां उसुबिदा जारलायाव गोग्लैदोंमोन। नाथाय बै समाव मानगोनां BTCनि बारग' हाग्रामा महिलारिया
जाबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सहाय खालामनानै जोंनि न'फ्राव लाबोनांगौमोन बेबायदि लाबोनायखौ जों नुनो मोनाखैमोन। दा जियानो जा दाख्लैबावै जि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जालांबाय। बे बिटिआर गोरोबथानि गेजेराव जों माखासे अनुस्थान प्रतिष्ठान मोननो हादों। बे अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामा, बे दायथ'आ आंनि दायथ' नङा होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। दा जियानो जा बिथाङा दिनैनि थारिखआव स्पष्टयै बेखौनो गावखौनो बुंनानै लादों मा बिथाङा इयुनाव बिटिसिनि चिफबो जाखालिया बा रायजो राजाफ्रा बिथांखौ बिदाय होनो थाखाय सानफ्रामबो रेडि जानानै दङ। जों बेखौ बुजिनानै मोनो। बिथाङा गाव सहि खालामनानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोआखै होननानै बुंदों। बे चुक्तिखौ लाबोदों मानगोनां आगुनि आबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसो बे बिटिआर चुक्तिया होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। नाथाय बै समाव बै दिनखालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाहनि बानजायनायाव इन्डियानि साउथ ब्लक अफिसाव मावख'आव बिटिआर एग्रिमेन्टआ जादोंमोन। एनडिपिनि मोनब्रै फेक्सन जेरैबायदिहाय गबिन्द बसुमतारिया दैदेननाय एनडिपि प्रग्रेसिभ, धीरेन बर'आ दैदेननाय बै दिनखालि जि सुक्ति गोरोबथा जालांबाय। बै गोरोबथायाव बिथाङा गिबि प्रेस मिट होनानै बा सांबादिकफ्रा बिथांखौ सोंनायाव बिथाङा बुंदोंमोन मा बिटिआर गोरोबथाया जुदि इमप्लिमेन्ट जाजोबोब्ला बेनो बड'लेण्ड जानायनि मोनसे राहा लामा होननानै बिथाङा स्पष्ट भाबै बुंदोंमोन। बेखौ गासै बिटिआर हालामनि रायजो राजा बिथांमोननि जि माने रायजो राजानि आखायाव माने बे फोरमान बिलाइया दङ। बे खोथाया स्पष्ट। खिन्थु बिथाङा साननैसोनि उनाव बुंबाय मा बिटिआर गोरोबथाया खुनु जोंनि बर' हारिनि गोरोबथा नङा। बे गोरोबथा खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय खहा होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। खिन्थु जों बिथांखौ सोंखारदों। बे सोंखारिनायानो जाहैबाय मा बे बिटिआर गोरोबथाया जुदि इसिबां जुदि गाज्रि मोनब्ला होमबा बिथाङा बै दिनखालि बिटिसिनि सासे चिफ हिसाबै मानो साखि जानायमोन बेखौसो आं बुंनो नागिरो। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जुदि साखि महरै जुदि बिथाङा उइटनेसाव थायामोनब्ला बिथांखौ जों बुंनो हागौमोन नंगौ दे बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ बिथाङा गनायनानै लायाखै होननानै जों बुंगौमोन। नाथाय बिथाङा गावनो स्वयं साखि होनानै दिनै जाय मानसिफोरा बिटिआरनि सागानगिरि हिसाबै धीरेन बर' सावरायग्रामोन बायदि मानसिफोरखौ बिथाङा लानानै दिनै राजखान्थि खालामनो थांनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय आं सानो सासे बिटिआरनि लाइमोन जानानै बिथांखौ आं बुंनो नागिरो जाबायदि बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों बे जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक होननानैसो आं बिथांखौ बुंनो नागिरो। निस्सय बे खोथाया आं बुंनाय बाथ्रा नङा। जोंनि गयबारि समष्टिनि जि 70,235 जन भटार्सफोरनि खुगानि बुंनाय राव दिनै गयबारि समष्टिनि रायजो राजाफ्रा बे खोथाखौनो बुंदों मा दिनै गुस्लायनाय नांगौ, सोलायनाय नांगौ। आरो बे सोलायनाया सोरबा बिपिएफजों जालिया, सोरबा जिएसपिजों जालिया, सोरबा बिजेपिजों जानाय नङा। बे सोलायनाया बा बे बिटिआर ओनसोलखौ सोलायनाय लाबोनो हागोन होनना बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' इउपिपिएल दैदेननाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा